सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गोथार जिउखौ दुखु होनाया पाप जायो। जेब्ला जोङो थुनहरजानायनि बिलाइ 5 बालाब 1निफ्राय 10 सारिखौ फरायोब्ला जों मोननो हायो। गोजौआव लिरनाय दं आनानियास आरो साफिरानि बाथ्रा। आङो फरायनि जिसुनि मुङै। आन्थाय आनानियास नामनि सासे मानसिया गावनि बिहि साफिराजों लोगोसे सम्पतिखौ फाननानै मोननायनिफ्राय माखासे दोनखोमादों। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। बै समाव आनानियास आरो साफिरा बिसोर सानैबो सम्पतिखौ फाननानै थुनहरजानायफोरनि आथिं गुदियाव हैनो थाखाय सम्पतिखौ फानदोंमोन आरो सम्पतिखौ फाननायनि उनाव माखासे सम्पतिखौ न'आव दोननानै माखासेखौल' बिसोरो थुनहरजानायफोरनो हैदोंमोन। बे समाव पेटरा आनानियासखौ बुंदोंमोन, आनानियास, बे सम्पतिया नोंनि नङामोन खोमा आरो फाननायनि उनावबो बे सम्पतिया नोंनि बोलोनि सिङाव गैयामोन खोमा। अब्ला नोङो मानो गोथार जिउखौ सोलायखो? नोङो मानो गोथार जिउखौ थगायखो? पेटरा आनानियासखौ बुंदोंमोन आरो बे समावनो आनानियासआ गोग्लैनानै जिउ हगारदोंमोन। बियो थैलांदोंमोन आरो सेंग्राफ्रा सिखांनानै आनानियासखौ नोगोराव बानलांनानै फबहैदोंमोन आरो बेबायदियैनो मुगाथामसोनि उनाव बिनि बिहि साफिरायाबो बे घटनाखौ मिथियालासे थुनहरजानायफोरनि आथिं गुदियाव फैदोंमोन। बिनिखायनो थुनहरजानायनि बिलाइ 5 बालाब 7 सारिनिफ्राय गाहायाव फरायलाङोब्ला मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, मुगाथामसोनि उनाव बिनि बिहियाबो घटनाखौ मिथियालाबा हाबफैदों। अब्ला पेटरा बेखौ होनदों, आंनो होननायसाय, नोंसोर हुखौ एसेबांजों फाननायमोन खोमा? बियो होनबाय, औ एसेबांजों। अब्ला पेटरा बेखौ होनदों, नोंसोरो गोथार जिउखौ आनजाद लानो थाखाय मानो खौसे जाखो? नाय, नोंनि बिसायखौ फबग्राफोरनि आथिंफ्रा दर जिङाव आरो बिसोरो नोंखौ बाननलांगोन। अब्ला बियो थाबनो बिनि आथिं जिङाव गोग्लैनानै जिउ हरदों। जों दिनै बेयाव खोनाबाय, मुगाथामसोनि उनाव बिनि बिहि साफिरायाबो फैदोंमोन। बे समाव पेटरा साफिराखौबो बुंदों, आंनो खोथा नायसाय, नोंसोरो जेसेबां बेयाव होफैबाय सम्पतिखौ फाननानै एसेबांल' मोनदोंमोन ना? साफिरायाबो बे समाव थगायदोंमोन। बिनिखायनो बे समावनो साफिरायाबो बेयावनो गोग्लैनानै थैलांदोंमोन आरो बेखौ सेंग्राफ्रा नोगोराव बानलांनानै बिसायनि गुदियावनो फबनाय जादोंमोन आरो बिनि उनाव गिर्जानि मानसिफोरहा गिनाय जादोंमोन आरो खोनानाय मानसिफ्रा गिदिर गिनाय जादोंमोन। अब्ला जों दिनै नुनो मोनबाय, आनानियास आरो साफिरा मोना गावसिनि सम्पतिखौ फोरबोनो गोसोबादि बिसोरो होनो थाखाय अधिकार दङमोन। बिसोरो हायोमोन। बे सम्पतिया बिसोरनि बोलोनि सिङावमोन। थेवबो बिसोरो थगायदोंमोन, गोथार जिउखौ थगायदोंमोन, गोथार जिउनि सिगाङाव नंखाय बिसोरो बुंदोंमोन। बिनिखायनो आनानियास आरो साफिरा मोना थैलांनो नांदोंमोन। जोंबो दिनै गोबां समाव गोथार जिउनि सिगाङाव जोङो नंखाय समाय लायो। जोङो गोबां थगायनायजों, जानायजों, लोंनायजों जोङो पाप मावो आरो जोङो गोथार जिउखौ जोङो दुखु होयो। बिनिखायनो आनानियास आरो साफिरामोनखौ जोङो दिनै नायनो नांगोन। बिसोरो गोथार जिउखौ थगायनायनि थाखाय थैलांनो नांदोंमोन। जोंबो दिनै गोथार जिउखौ दुखु होयोब्ला, गोथार जिउखौ थगायोब्ला जों थैनो नांगोन। बिनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, माथाइनि बिलाइ 12 बालाब 31निफ्राय 32 सारिखौ फरायब्ला मोननो हायो।
बेनिखायनो सोरबा गोथार जिउखौ निन्दिब्ला बियो बे दायनिफ्राय निमाहा मोनथारनाय नङा। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन, बेनिखायनो सोरबा गोथार जिउखौ निन्दियोब्ला, गोथार जिउखौ दुखु होयोब्ला बियो बे दायनि थाखाय निमाहा मोननाय नङा। जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। गोबाङा साननो हागौ प्रफेसि होनायखौ फोथायाब्ला निन्दिनाय जागोन। गोबाङा हिलिं मिनिस्ट्रिखौ, गोबां रोखोमनि सिमां दर्शनफोरखौ फोथायाब्ला दुखु होनाय जागोन आरो बिसोरखौ दुखु होयोब्ला पाप निमाहा मोननाय नङा गोबाङा साननो हागौ। नाथाय आं बे रावखौ फरायनानै आं बेबायदि सानो। सानफ्रोमबो गोथार जिउआ जोंनियाव थानानै जोंखौ फोरोङो। गोथार जिउआ जोंनो मिथिहोयो नोंहा पाप जाबाय। गोथार जिउआ मोजां आरो गाज्रिखौ सिनाय होयो। गोथार जिउआ जोंखौ गोसो सोलायनो थाखाय जोंखौ लिङो। गोथार जिउआ बुङो, फिसा नोङो दिनै पापआव दङ, नों सिखाव खावनाय पापआव दङ, नोङो क्षमा लानो नांगौ। नोङो थगायनाय पापआव दङ, नोङो मेगन सानाय, हिंसा खालामनाय, जाग्लुं लोंग्लुं पापआव दङ, नोङो क्षमा लानो नांगौ, गोसो सोलायनो नांगौ। थेवबो जों गोथार जिउनि दिन्थिनायखौ, गोथार जिउनि लिंनायखौ जों खोनासङालासे गोथार जिउखौ दुखु होनानै जों बे पापखौनो गले गले जोङो मावो। बिनिखायनो बेबायदि जोङो गोथार जिउआ खोन्थासेयावबो दिन्थिसेयावबो जोङो गोसो सोलायाब्ला, जोङो क्षमा लायाब्ला, अब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों, जिसु ख्रीष्टआ बुंदों, बियो माब्लाबाबो गोथार जिउखौ दुखु होनाया माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जिसु ख्रीष्टआ बुंदों, माथाइनि लिरनाय 12:32 जिसुआ होनबाय, दाबो आरो फैगोन बोथोरावबो, दाबो आरो फैगोन बोथोरावबो गोथार जिउखौ फोथायाब्ला आरो गोथार जिउनि लिंनायखौ खोनासंनानै गोसो सोलायाब्ला, गोथार जिउखौ निन्दिनाय जागोन आरो बियो दाबो आरो फैगोन बोथोरावबो निमाहा मोननाय नङा। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बिनिखायनो मार्कुसनि बिलाइ 3:29 बुंदों, जाय गोथार जिउनि जोंहा बुंगोन, बिनि दाया जेब्लाबो नागारजाथारनाय नङा। बिनिखायनो मार्कुसनि बिलाइ 3:29 बुंदों, जायहा गोथार जिउनि जोंहा बुंगोन, बिनि दाया जेब्लाबो नागारजाथारनाय नङा। गोथार जिउआ सानफ्रोमबो जोंनो दिन्थिसेयावबो, मिथिहोसेयावबो जोङो गोथार जिउखौ फोथायाब्ला, जोङो गोथार जिउनि लिंनायखौ जोङो मानियाब्ला, जोङो माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा। इसोरनि गोथां रावा बुंदों। बिनिखायनो मार्कुसनि बिलाइ 3:29 बुंदों, मानोना बियो जोबनाय गैयै जासे निमाहा होजाथावै पाप मावबाय। जोङो दिनै गोथार जिउआ दिन्थिसेयावबो, मिथिहोसेयावबो, लिंसेयावबो जोङो गले गले जों पापखौनो मावबाय थायोब्ला, जोङो गोसो सोलायनो गोसो जायाब्ला, पाप निमाहा मोननो जों गोसो जायाब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों, बियो पाप मावनाय जागोन आरो बिनि पाप मावनाया निमाहा होजाथावै पाप मावनाय जागोन होननानै बुंदों। आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रीष्टखौ निन्दियोब्लाबो पाप निमाहा मोनगोन जिसु ख्रीष्टआ गावनो बुंदोंमोन। नाथाय बे गोथार जिउनि मुगा जानायलाय, गोथार जिउआसो जोंनो गोसोखांहोयो, गोथार जिउआसो जोंखौ मिथिहोयो आरो गोथार जिउआसो मोजां आरो गाज्रिखौ सिनाय होयो। गोथार जिउआ नोंखौ निमाहा होनो थाखाय लिंसेयावबो नोङो फैयाब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों, नोङो बे निमाहा लायैनि थाखाय, गोसो सोलायनि थाखाय नोङो पापआवनो थैलांनो नांगोन। बेबायदि मानसियासो पापनिफ्राय निमाहा मोननाय नङा, जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर, एफेसुसनि बिलाइ 4:34 बेबादि लिरनाय दङ, आरो नोंसोर इसोरनि गोथार जिउखौ दुखु दाहो। दिनै गोथार जिउआ लिंसेयावबो, दिन्थिसेयावबो नोङो गोसो सोलायाब्ला, क्षमा लायाब्ला, गोथार जिउनि बुंनायखौ नोङो खोनासङाब्ला, नोङो गोथार जिउखौ दुखु होनाय जागोन।
बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों गोथार जिउखौ दुखु दाहो होननानै बुंदों। दिनै नों थगायनानै रायखोमानानै मेगन सानानै लोंब्लुं जाग्लुङाव थानानै नों गोथार जिउखौ दुखु होनानै थानो हागौ। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों गोथार जिउखौ दुखु दाहो। जोबथारनायाव 1 थिसलनिकिया 5:19 बुंदों गोथार जिउखौ दाखोमो। आंनि अनजाग्राफोर, बे संसाराव गासै दंनायखौ नोङो खोमायोब्लाबो नोंहा गिनांगौ गैया। बे संसारनि गासैखौबो नों खोमानो हागौ, नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों गोथार जिउखौ दाखोमो। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिबाय, गोथार जिउखौ थगायनाया पाप मावनाय जायो। जों दिनै मिथिबाय, गोथार जिउनि दिन्थिनाय आरो गोथार जिउनि लिंनायखौ जोङो खोनायाब्ला आरो खोनासङाब्ला जोङो पाप मावनाय जागोन। आरो जोङो जोंनि पापनिफ्राय जोङो गोसो सोलायाब्ला पापावनो जोङो थैलांगोन। बेबायदि मानसिया माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा। इसोरनि गोथां रावा बुंदों, आरो इसोरनि गोथां रावा बुंदों गोथार जिउखौ दुखु दाहो। आरो जोबथारनायाव इसोरनि गोथां रावा बुंदों गोथार जिउखौ दाखोमो। सोंनायखौ दोननो लुबैदों आंनि अनजाग्राफोर, नों दिनै गोथार जिउखौ दुखु होनानै दङ ने? जुदि नोङो गोथार जिउखौ दुखु होनानै दङब्ला नोङो आनानियास आरो साफिरामोन बादि इसोरनि सावा नोंनि जिबनाव गोग्लैनायनि सिगां नोङो गोथार जिउखौ लिंनो नांगौ आरो गोथार जिउखौ नोङो नाजावनो नांगौ। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों, गोथार जिउआसो नंगौनि जिउ, गोथार जिउआसो हेफाजाब होग्रा जिउ, आरो गोथार जिउआसो जोंखौ गोसोखांहोयो। इसोरनि गोथां रावा बुंदों। बेनिखायनो फै जोङो दिनै गोथार जिउखौ नाजावनानै गोथार जिउनि लुबैनाय हास्थायनाय बादि जोङो जिउ खुंनि। बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै, आमेन।